खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बड'लेण्ड बुब्लि नायबाय थानायनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों दै लोंनो टिउबवेल जावनायाव दैनि अनगायै अर जोंदों नंगौ धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमन सापरियाव 4 नं माजबारि गामिनि थागिबि मतिन खेरखातारि नखराव सोमोनांथाव जाथाय दै लोंनो टिउबवेल जावनायाव दैनि अनगायै अर जोंनायखौ नुनो मोन्दों नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला दाबथाम जायगा सोलायबाय नाथाय दाबथाम जायगायावबो दैनि अनगायै अर जोंनायखौ बिथांमोना फोरमायदों लोगोसेनो बिथांमोना फोरमायबावदोंब्ला बिथांमोना 30 बा 40 फुट जावखांनायनि उनाव बे सोमोनांथाव जाथाया जादों होननानै बिथांमोना फोरमायदों जिहेतु नोंथांनि जिहेतु नखराव बे टिउबवेल गायनायाव जोङो मोनसे गोमोथाव अर जोंनाय नुनो मोन्दों बेखौ नोंथांमोना बे अरा माब्रै जोंनाय आरो बेयाव गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि जिहेतु टिउबवेल दैयोबा अर जोंखाबाय थायोमोन नामा आसलते जों बे अर जोंनायखौ आंथ' बारु टिउबवेलनि खामानि गोबां खामानि मावबाय आं टिउबवेलनि गोबां खामानि मावदों आं बिदि अर जोंनायखौ मोनफेराखैमोन मोनदोंमोन आं 3 बोसोर बा 4 बोसोरनि आगोल माने पाइपखौ बख'नायनि उनावसो मोन्दोंमोन अरखौ खिन्थु गायनाय समाव आं मोनफेराखैमोन बे अर जोंबाय थानाय जिहेतु बे अर जोंनायाव अर जोंनायनि सिगां बेखौ अर जोंगोन होननानै बोरै मिथिनाय आरो बेयाव माबाफोर गेस फैदोंमोन बेयाव माने गेस फैनाया ओरैबायदि गम मोननाया माने गायनाय समाव आखाइखौ नारखांहरनाय समाव एसे गम मोनो माने बेयाव माने आखाइखौ नारखांहरोब्ला गम मोनोब्ला बेयाव सानसै जे माने बेयाव गेस दङ माने बेयाव गेस दं होननानै गम मोनब्लाबो जोङो बेखौ बारलांहोयोब्ला गेसा जोबगोन नामा साननानै जोङो टिउबवेलखौ दोहरथारनाय जायो दोहरथारनायनि उनाव माने जोङो टिउबवेलनि मोनदा सोनदा गासैखौबो फिटिं खालामनानै फिल्टार फिटिं खालामनानै जोङो दोहरनानै टिउबवेलखौ मोन्दाखौ माने फिटिं खालामनानै नारनाय जायो दैखौ बेयाव नारनानै दैखौ मोनाब्लाथाय जोङो माने बेयाव गेस ओंखारबाय होननानै जों हमनानै लायो आरो माने बिदिनो जेनेबा दा जिहेतु बे टिउबवेलखौ गायखांनायनि उनाव नोंथांमोना जिहेतु गेसखौ ओंखारनायखौ लोगो मोनबाय बेबायदि जिहेतु गेस ओंखारनाय जायगायाव दैफोर ओंखारो ना ओंखारा गेस ओंखारनाय जायगायाव दैया ओंखारब्लाबो बहुद खम परिमान माने आरो बेयाव दै ओंखारबाबो मोनामो आरो गोदौबाय थायो टिउबवेला आरो माने दैया माने बहुद खम ओंखारो आरो माने हेन्देलखौ नारखांफिनबाय थायो माने गावनो बे गेसा माबायदि गेस मोनामो गेसा माने एकदम बिराद लेथ्रा गेस मोनामो माने एकदम खियानोसै आरो माने गेसाव सेखावनाय माने खि बायदि मोनामो आरो माने ओमफ्राय दा बे एरियायाव गोबां टिउबवेलफोर दं गोबां टिउबवेलाव ओंखारदोंना ओंखाराखै बेफोरबायदि गोबां टिउबवेलावथ' बेफोरबायदि गैनायाथ' गैथ'आ बारा मोनथ'वाखै बेफोरबायदि माने बिदिनो टिउबवेल गायनानै माने दै जागासिनो दं मानसिफ्रा रायजोफ्रा अब्लाबो माने बेबायदि माने दा जिथु गायदों मैया दाख्लै बावैनिफ्राय आं जिथु टिउबवेल गायगासिनो दङ आं माने टिउबवेलनि दैखौनो आं मोनजायाखै माने मोनथाम जायगा बदलायबाय मोनथाम जायगा बदलायनायनि उनावबो दिनै दा मैयासिम आं मोनब्रै जायगा बदलायबाय मोनब्रै जायगा बदलायनायनि उनाव मैया गायनायावसो आं माने एसे दैखौ माने मोनजानाय बायदि आं आसा खालामबाय आरो माने दा टिउबवेल जिथु गायदों आरो गायबावबाय मैया आं गायबावदों मोनथाम जायगा बदलायनायनि उनाव मैया आरोबाव नेक्स्ट माने मोनब्रै जायगायाव आं मैया माने गायना दोननाय बायदि जाबाय आरो माने ओंखाराखै अब्लाबो दा बेयावबो गेस दं माने एसे सम्भाबना दं माने एसे ओमफ्राय दा बे गेसखौ बारनाय बा गेसखौ मोननायसिमाव बेसेसो गोथौ फुट सिंनिफ्राय बे दैखौ मोनलोंनो हादों जोङो माने खायफाया जायगानि खोथा दं माने बेयाव मोनसे हाब्रु दङ माने बे हाब्रुआबो सोब समान नङा माने हाब्रुआबो जात दङ माने हाब्रुआ मोनसे हाब्रुआ गेसा बेयाव आं गायनाया बेयाव माने 45 फुटनि ओमफ्राय बैयावबो 45 फुटानो ओमफ्राय बैयाव 50 फुट लास्टआव गायदोंमोन आरो ओमफ्राय मैया गायनायाव आङो दा मात्र आं माने 35 गायना दोनदों आरो 35 फुट बेयावबा गेस ओंखाराखै दा बेयाव आं माने एसे खम मोनदों आरो माने गेसखौ ओंखारनोबो हागौ दङ दंनाया गेसा इयावबो माने जोङो दै नारनायावनो माने दै नारनाय समाव जिथा बासना फैयोना मोनामनाय फैयो अब्लानो जों गमोन जे बेयाव गेस दङ सिगांनि टिउबवेलफ्रा गेस ओंखाराखैमोन नामा न'खरनि सिगांनि टिउबवेलाथ' गेस होननाय गैयामोन माने ओमफ्राय दा बे गेस ओंखारनाय दैखौ लोंबाय थायोबाथ' देहायाव उसुबिदा जानो हागौ देहायाव उसुबिदा जानाय जायगाखौथ' दा बोरै जों बेखौनो जोङो माने सिगांबोथ' जों माने बे खाथियावनो टिउबवेलखौ गायनानै जोङो दैखौनो लोंगासिनो दंमोन बेयाव गेस ओंखाराखैमोन दा बुखुनानै बे टिउबवेला गाज्रि जानाय लोगो लोगो बिनि पाइपखौ बुखुनानै जोङो बे खाथियावनो गायफिनदों बे खाथियाव गायफिननायावबो माने गायफिननाय लोगो लोगो माने बेयाव गेसा अभार ओंखारबाय खिन्थु सिगांनि आगोलनि टिउबवेलावबो गेसा दंमोन बारु दंनायालाय अब्लाबो माने जों बाराद्राय माबा मोनाखैमोन बेखौनो जों सोलिगासिनो दंमोन बे दैजोंनो
दा नैबे खाथिनियाव जायगा बुखुफिननानै बे खाथि जायगायाव गायनायावसो माने गेसखौ अभार मोन्दों जों बेयाव दै मोनजायाखै माने